हेलौ लोगोफोर, आरोबाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान फुल मुभि फैगासिनो दङ। फिल्म प्रडाक्शननि बेनारजों दिहुनजानाय मोनसे गोदान मुभि। बे गोदान भिडिअ'नि एबा गोदान फिल्मनि मुङानो जादों दावखा। बेयो मोनसे गोदान बड' फुल मुभि। लोगोफोर, बिथांमोननि नैबे गोदान भिडिअ'आ फैगासिनो दङ 2023 मायथाइयाव। बे भिडिअ'खौ दासान्दि शुटिं खालामगासिनो दङ। नैबे भिडिअ'आव गुबैयै आर्टिस्ट महरै दङ दिलीप, लक्ष्मिता, फैलाव, रिन्जु, कृष्ण, बिस्टि, फनिन्द्र, सुकु, सानसेमा, दुलुर, रितेन आरो गोबां दं। लोगोफोर, जेब्ला बिथांमोननि बे भिडिअ'नि माबाफोर आपडेट मोनगोन, अब्ला नोंथांमोननि गेजेराव आरोबाव खनसे आपडेट खालामनो नाजागोन। बे भिडिअ'नि डिरेक्टर, एडिटिं, स्क्रिप्ट, करिय'ग्राफारानो जादों दिलीप स्वर्गियारी। बे गोदान भिडिअ'आ फुल मुभि फैनो गोनां। बे भिडिअ'आ जोबोरैनो मोजां जागोन। बयबो नायनो थाखाय नैबे भिडिअ'खौ एक्साइटेड जानानै थादो। नैबे भिडिअ'नि प्रडिउसारानो जादों दिलीप स्वर्गियारी आरो सानसुमा बसुमतारी। लोगोफोर, नोंथांमोना नायनो थाखाय बयबो नेनानै थाथ'दो। जेब्ला बिथांमोना बे भिडिअ'नि टिजार आरो माबाफोर आपडेट होगोन, अब्ला नोंथांमोननि गेजेराव आपडेट खालामनो नाजागोन। बेनिखायनो नैबे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखि आरो बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों फिल्म प्रडाक्शन। बिथांमोना जेब्ला टिजारखौ आपल'ड खालामगोन, अब्ला नोंथांमोना बे चेनेलाव बयनिख्रुइबो सिगांसिन नुनो मोनगोन आरो नैबे आंनि बर' इउटुब चेनेलावबो नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन। बेनिखायनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौल' क्लिक खालामनानै लाखि। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअ'नि आपडेट लानानै फैबाय थायो। आंनि चेनेलखौ एबा आंनि बे भिडिअ'फोरखौ नोंथांमोननि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो।